बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थागोनखौ। आंबो गोजोनैनो दङ। आं रजनि बर'। दिनै आङो आंनि भिडिअनि गेजेरजों जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं जानायनि आं भिडिअ एंगारनाय जाबाय। जोंहा सप्तायाव खनसे जुथुमलायनाय जायो। बेयावहाय जोङो सप्तायावनो खमैब्लाबो 20 थाखायै जोङो फैसा दोनथुमनाय जायो। बे दोनथुमनाय फैसाखौनो जोङो जोंनि गेजेराव सोरबा गोनांथार जादोंब्ला बिथांनो दाहार होयो। दाहाराव जोंहा सुद हिसाबै थाइसेल' लायो। बेनिफ्राय बांद्राय लाया आरो जायफ्रा ग्रुपनि गेजेरनि मेम्बार्सफ्राल' बे सुदखौ मोननो हायो, दाहारखौ मोननो हायो। जोंनि ग्रुपनि बाहेरा सोरबाफोर लानो लुबैब्लाबो बे अनसुंथाइखौ मोननो हाया आरो। बेवहायनो जों बयबो न'खरफ्रोमबो साफा सोद्रोमा ज' नांनानै मोनसे ग्रुप बानायनाय जायो। जों बेखौनो सेल्फ हेल्प ग्रुप होननानै बुङो। गावखौ सुंथानाय गाव सुंथा हानजा आरोना। जाहाथे जों मालायनियाव आखाइ फोलावनो गोनां जाया। फैसा बुथुमनायनि अनगायैबो जोंहा माखासे डेभेलपमेन्टनि खोथा बाथ्रा सावरायनाय जायो। जेरै जोङो जिब जुनार फिसिनानै माबायदि न'खरखौ सुंथानो हायो आरो गावनि एसे एनै बारिफोराव एसे एनै अर्गानिक मैगं थाइगंखौ जानानै जोंनि देहाया माबायदि बेराम गैयै जानो हायो, बेफोरनि सोमोन्दै जोंनि गेजेराव सावरायलायनाय जायो। जोङो सप्ता खनफ्रोमावबो बेबायदि खालामनायनि थाखाय जोङो जोंनि थासारिया सिगांनिख्रुइ एसे जुदा जाबाय आरोना। सिगाङो जोङो गावबा गावजोंनो एडजास्ट जानो हाद्रायामोन। दा सप्ताफ्रोमबो जोङो ज'यै मोखां नायज्लायो, गेजेराव गसंनानै सिनायथि लालायो। बेबायदिनो जोंनि सोमोन्दोआ खाथिसिन जायो आरोना। खाथिसिन जायो, जों गावबा गावखौनो बांसिन बुजि मोनलायो। जोंनि गेजेराव मोनथिस्लाबाजासे खौसेथिया बांलाङो होननानै जों साननानै लायो आरोना लोगोफोर। बेबायदिनो आङो आंनि भिडिअनि गेजेरजों जोंनि ग्रुपनि जथुम्माखौनो आं दिन्थिनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद साबायखर। बेबायदिनो आं फिसा भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थानांगोन।